नेब्ला आरो थुगावनाथ' सावरि जानो थादोंलै बिसोर नेबे लाखौबो जाम्बा सानोना बिसोरनि सावरि जानायखौ र' नट सय होनो मानो साना बिमा बे बुंनानै गांबायलां सानदुंआव थिखि लाबोदो नोंसोर गयखौनो एवदो औ आं थालिर फस्ला दाननानै अमा बेदरजों एवनानै लाबोसै दे आं जांबाय आं बिसोर सावरि जानायखौ रायजोफोरलै रायजोफोर मोसाबो जाबायलै रायजोफोर बासायफैदोलै रायजोफोर बासायफैदो बिदि होननानै बिसोरनि सावरि जानायखौ थगायथारनां जाबाय साना माथो सानथारोब्रा मोसौफ्रा दै गांलाजोबबायदां दै दौहैसां नायथारनांगोन बे गामियाव लावखारा नोंल'सै इसिबां हाग्रा बारियाव मोसौ गुमो नोङो मालाबा जुदि मोसाया नोंखौ जामारोबा रायजो राजा नङाबा सोर बासायफैनो बेफोरनो सावफोर बायदि जाबायनानै थैबायदां आंबो बुंबाय थादोंलै सानसे मोसानो जाथारगोन होननानै नोंबो लोंनायजों जानानै दा बुंदोंब्रा